नै दिनै फुंजानि एकदम बेरे फुंजानि जोङो बारियाव मैगं खानो नागिरदों। मैगङा दिनै बिनसो जागोन। बिन खानो नागिरदों जों दिनै। अब्ला जोंनि बिनखौ नायलांदो। नै बाहायनो दं एसे एसे, माने बांद्राय गोजौ जायाना। नै लाखुमा जाजोबो नै फिथाइया, नैबाव सेस दंजोबो। नै नैबेलाय नै एकदम हा सिङाव सेस फिथाइजोब। नै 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 फिथाइजोब। दा जों बेखौनो जागोन। माने एसे एसेल' फोरों, थेवबो मोनजाबाय आरो जों, माने मानसिफ्राबो एसेल'ना। नै एकदम मोजां मोजांथार। नै माने ओरैबो दं। नै नै सोरबा सोरबा खाजायैया गोबाव जानानै नै रानसै। बेनिफ्राय नै आरोबाव एकदम फिथाइया नै बिराद मोजां मोजां गोलाव गोलाव, बिराद गोलाव गोलाव जाबायमोन। नै बिराद मोजां। लोगोफोर, नोंसोरबो दखरसे हायावनो आराम गायनानै जानो हायो। एकदम बिराद मोजां आबाद बियो। नै एकदम बिराद मोजां मोजां सेहेरा। नै एकदम नै बेबो राबावबायसो। नै बिफांखौथ' नुवानो थेवबो। बिनिफ्राय नै बिसोर अल कपि, नै बेदर जाजोब्बाय, बेदर जाजोब्बाय। नै बेदर जाजोब्बाय। नै नै बेदर जाजोब्बाय बिसोरो। नै बिसोर अल कपि। दा बेखौ जोङो जागासिनो, थारमाने जागासिनो। बेनिफ्राय गोबां मानसिफ्राबो मोनजाहैबाय। दा बेखिनियानो।